Hey guys, good evening. Asa kalian gaसिबो मोजाङैनो दं. आं दा थांगासिनो टिउसनाव. दिनै एसे लेट जाबाय. ओमफ्राय 4टायावनो माब्लाबा 4टायावनो फैयो. दिनै 5:30 बाजिबाय. जायखौ सिन्तानि बाथ्रा गैया, खाथियावनो न'आनो. ओमफ्राय दा मोनफैबाय आङो. ओमफ्राय दा दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामबाय ब्लगखौ. स' नोंथांमोना जोंजों थाफाबाय थाबानो जाबाय आरोना. So ang beनिखायनो भिडिअखौ स्टार्ट खालामदोंमोन सानैजों. So let's get started. नामना Janmai ama bayar thangde. Meeting thangde. Meeting? মোৰ লগত নবজিত লুকা ভাকু খেলি আছে, সদায় খেলি থাকে। মই আজি ধৰিম তাক। নবজিত! নবজিত! পড়ে। Ile. হা, ধৰিলো। টিউশন কৰবা না? না জলদি হাত ভৰি ধোৱা, ইমান লেতেৰা কিয় হৈ আছে তুমি? সদায় আং লুকা ভাকু খেলিব থাকে না এক্সপ্ৰেছ। তুমি পঢ়বা আহাতে মোৰ লগত একেলগে বহি থাকবা। আহা হা নানি आहा फैनानै दिनै रेडि जाना थायाखै आरो ना बाबुआ। माबा बिमा गैया, माने बिमाया माबा थांदो। आहा मारिम खिन्थु मैं माब्लाबा रेडि जाना थाखायो, ओमफ्राय बिमा गैया नालाय दिनै रेडि जायाखै। बे फांफुं खालामबाय थायो। आं बुबाबो गिया माने गथ'आ। ओमफ्राय नै लोगोफोरा आं दासो जास्ट न'नि मा होनो टिउसननिफ्राय सफैदोल'सो आरो ना। ओमफ्राय सफैनानै मा मोनदो फैदो मिथिगोन ना? नै चिकेन पक'ड़ा। Oh my god, देखो ये सॉस है, सॉस के साथ। Thank you so much baby. नाय what? So आङो जानोसै, ओमफ्राय मोनसे टेस्ट खालामनानै दिन्थिनोसै। वाव बहुत खुशबु है। सुपर टेस्टी है। इनको लगाना है एकदम सेम बढ़िया, माने मार्केट निसेबो परफेक्ट जादों आरो ना आंनि थाखाय। नोंनि थाखाय नङा, आंनि थाखाय बयनि थाखायबो। स' आं जाग्रोने, ओमफ्राय जाखांनानै लोगो मोनगोन। दासो ओंखाम संनायदो आरो ना। जोंहाबो मा खालामनायदो मा खालामदो? ये क्या है? टेंशन होइसे मोर। इसको क्यों बांधते हो तुम? टेंशन नलाये। চাহ পঢ়াৰ ঠাণ্ডা তাৰ পঢ়ি মোবাইলত লাইনত থাকি কিনে পঢ়ে। লাইনত থানাनै পঢ়িব थायो आबौ नापा बरिया स्मार्ट। ओमफ्राय आं दा संगोन। चिकेन एसे दङ, दहाय सानावनो लाबोखादोंमोन। ओमफ्राय आं दा बेखौ एसे ग्रेभि टाइप जानो लुगैदों आरो ना, एसे बानलु बेसि होनानै। ओमफ्राय आं लादो पियाज, ओमफ्राय सामब्राम, बिलाहि दरनै, आलु दरनै, ओमफ्राय हाइजें। ऐसे ग्रेवी टाइप जागोन आरो ना दिनै। भिडिअ जादोंना जायाखैबा एकदम चटपटा ग्रेवी एसे बानलु एसे बेसि होनानै जानो लुगैदों आरो ना आङो। दा टाइमा किजानि 10टा 9:30 10टा नङा, बेसेबां जादोंलै? 10टा जाबाय। 10टा जों एसे बानायनानै लेटै बानायनानै जायो आरो ना। आंनिया गासैखौबो हानाया जाखांबाय। स' दा आङो संनो थाखाय रेडि जानोसै आरो। दहाय पक'रि एवनाय सारायावनो आं संगोन आरोना बेदरखौ। पासफोरन जिरा बाटाखौ एसे माबाबाय, तेजपात लागोन आरोना। मोजाङै गल्डेन कालार जानायलागै एवनानै लाबाय थागोन आरो ना। ओमफ्राय दहायनि पेस्टखौ आं एसे होनो हागोन, एसे लाखिदो दायो होनो थाखाय। पियाजा गल्डेन जाबाय। ओमफ्राय आं दा बेयाव चिकेनखौ एड खालामना होनोसै। खालामबाय, थाव ओंखारबाय बयलार बेदरनिफ्राय। आरो थावखौ एसे होखादों देसुन, थेवबाबो रं संख्रि हालदैखौ आं दहायनो होखादोंमोन, ओमफ्राय दिन्थिनाय जायासै आरो ना।
आं दा मोजाङै बेखौ एवना लागोन एसे गोबावैनो ओमफ्रायसो आं बिलाहिखौ एड खालामना होगोन आरोना लोगोफोरा मोजाङै एवनानै बिलाहिखौ गेब्लेहोजोब्बाय आरोना ओमफ्राय आं दा बेयाव दै होना होगोन आरो दै होनाया दा जाबाय आं बेखिनिखौनो होसिगोन आङो ओमफ्राय आं दा दहायनो दोननाय पेस्टखौ होना होसिगोन आरोना लोगोफोरा आंनिया जाबाय चिकेना रेडि जाबाय ओमफ्राय आं दा बेखिनिखौनो लाखिगोन रोसिखौ ओमफ्राय आङो संख्रि साखिनानै नायबाय स' इट्स डान लोगोफोर जों जानोसै चिकेनाथ' बहुत बरिया जादों दा जानो आंथ' बरिया मोनखादों आं जेरै जानो लुबैदों बिदिनो जादों ओमफ्राय आंबो दा टेस्ट खालामाखै बिसोरबो टेस्ट खालामना नायाखै आरोना बेदरनि कालारा गोग्लैबाय एखौनो मिथिनो नागिरदों जानानै खोन्थादो कमेन्ट होबानो जाबाय इमान अइल पेटला जाखागोन kalau begitu टेस्टी जाखादों चिकेना ओमफ्राय संदो बिसनो गोथाव मोजां गेब्लेजोबदो चिकेना